हेलौ लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आंनि चैनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायहरनाय जाबाय। जोंहा नै दिनै मागो बायनायनि एसे बैग्रि जानो नागिरदों आरो माने मागोआव फिथा जायै जायै आला खाला मोननानै बैग्रिखौनो दिनै जाना होनोसै माने स्रां मोननायनि। दा जोङो बैग्रि हाननो थांगासिनो। बैग्रि बिफां मोनफैबाय नै फुख्रि गुदियावसो इदि ओंखारलायनांगौ गोजौनिफ्राय। बैग्रि बिफाङा दैयावसो गोलैजोब्बाय हनै थब्लं थब्लंनो। ओइ गोजावलायदों गोजावोसो माथो हनै। बैनि दैयाव गोजावदोंसो बैग्रिया। ओइ नाया इनै दिनै जायो माबाखौ नायनानै माबा ini naya ini naku sasa ini ini ku sasa oh cepet nih ayo ya masih yang jam berapa kita ini juga dah kita mulai lainnya masih ada bila sih naga zenggar Sania barunya sini. Ini jaru-jaru kan ibu dia. Mau siap dulu bilang apa ini begitu kan? Nih, isinya tuh sayang nih. Sih, gue tahu di nanda kabar nih. Coba, aku kelana saja. Sabun sih. Ini ada. Nih, ini beli sini. Lugai. Songkros nang juga. Tuh gue kasih hai. 사무슨 무장 와 가진 편하다는 거. 사무슨 해. 그탕 부름 그래 되는 거. 성크리스를 안 되니까. 그리고 너 그거 누구나? 알아. 그렇다 बैग्रिया. 그리고 줍시 해. बैग्रि दानायनि मालाबा चेलेन्ज भिडिअ लाबोगोन र' जोङो। माने आङो मोनसेबो चेलेन्ज भिडिअ लाफेराखै। दा बैग्रि दानायखौनो खालामसै आरो दा बैग्रिनि सम जानानै दंना। बानलु बाथोनखौ बबसो नुवाखैनो बानलु बाथोनखौ सिनायाखैनो नै टेस्टि दुब्लिबारिनि सान्दुं गोसायावसो जिरायना जानांगौ नाराबारियाव माने मागोनि फिथा जानानै मागोनि जौ लोंनानै खर'फोरा एसे माबा जाजोबना दंमोन जाम जाजोबना दंमोन ओमफ्राय बैग्रि जानानै स्रां खालामबाय आरो हें जाना दंमोन नै हेंना गोखै जाबाथाय स्रां मोनोना ओमफ्राय बैग्रिखौनो जानो गोसोखांबाय जाबायबो बेगरा बोरैबा मोनलांफ्लाङो बैग्रि fai जानोबा fai दंबावो ओंखाम संनांगौ मोनायाखैनो अ साना माबा दिउथि दं खोमा हराव बबेनि लाव लाबोखो सोरानिखौ देनायखौसो गोथावसिन मोनबाय माथो देफाथाय गोथावसिन जाखायो ग्लब थांदों आंनाव नै इदि बैग्रि बेगरानो बोरैबा माबानायाव ग्लब थांफ्लांलायदों आंनाव फिस्लाना गावनायावसो गियो आं गथायासो
नोंखौ खावलाबसेल' होनदों जेबो नङा boleh Ani kusep dandan kali ini kusep jagan beko lalu kan ini udah nggak lalu kena kalau itu kan itu juga kalangnya udah lalu akhirnya apa lu konten jangan puri ya apa ya jagan nane siapa dah lu nggak selesai siapa lagi sih nara hari itu ada kusep jalan kan sih udah mudah nggak ini kusep jalan ha anak gue boleh lebat tapi sih mau nggak sama sih sekarang tak tinggal kamu sih nggak apa-apa sih juga kan apa dia nak naik hati sih enggak dari korban dapat hati sih Apa? Anu rumah sakitnya apa? Di mana lu tahu sana? Beli lagi nih. Coba lu gede kebagi beli lagi. Sana nambah. Tukang nasi kara. Ser dan saya bar ser. Hakim deh. Sih, anak hala. Kita kan yang nang lin juga. Mana yang tan hala. Di kuning hala nge. Kita nang kasur. Vậy này bố cửa skateboard thì sẽ là skateboard này chứ cứ bút không được vậy thì ngã đi chắc không được nữa Ada skateboard sih ada deh. cả ba mà xin các bạn đúng không rồi ba qua làm đây đi Kami sekolah bahaya dong. Ayo. Mama surge. Mama surge. Ayo. Dan kembali. Sudah ada pencian nih. Benar. Dari sasa. Urus akan hal apa yang kita bagi Ser जायै नै आङो भिडिअखौ फोजोबनोसै बेखिनियावनो आङो भिडिअखौ दोनथ'नोसै आरो बाय बाय लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थाबैनो बेबायदिनो आङो भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय बाय बाय कमेन्ट खालामबानो जाबाय बयबो माबायदि जायो जेनेबा मोजां जायोना गाज्रि जायो ओमफ्रायो जुदि माबायदि जाबावनांगौ माबायदि खालामबा मोजां बियो बेखौ एसे खोन्थाहरबानो जाबाय आरो कमेन्टआव बयबो दे होमबा बिदिबा